जों जतन सावै मानो 16 February इंखा त्रिपुरा हास्तिओ चंगमारी इंगै तंगमनि जरा अपति हाइक्लाइनो एक सिमना नि सिमिन बरकाथाल आमचयो दाल बिदाल रुंनक नखला रग बुदुलाइमानि मांगप्ली कासoi फाइका पिया बाताबुकसाक जरा कुनु थायना हामिया पातेमु उंमानि कक्तमा रक कासai फायाखो कायसा कायनि जागाव सिमिन EVM हामिया रक नै किसा क कासoi फाइका पियाबा EVM हामिया अंगफानो बुद रक चलिलाइखा नै कक्तमानि बिसिंति सावै मानखा आं दा फार्स्ट टाइम सिरो आं लाइनो दंफगा तामनि माने दामबोसोनि थाखाय रग लाइनो बासा जा फाइकिनो मारि खेमना सर बर गरि बसि लाइनो फाइकिनो मारि खा नों कामिनि मु मु बरकाथाल अर त साततानि सिमिना चेंखा ग्यान त जबुजालानि फाइमानि आं आइजो गुसाइनो सकपाइगा जागा सातता सातता रहन आं सकपाइगा अपन बेला खेरे लाइन कलम माचिन र जतनो खातन खाजागाय जाने जाने बुद नान बागे फाइलाइजा गावन बागे जों लाइन खाखो बासाइनो नासिंलाय ता बुद लाइन नासिं दं कोनो मेसिन दं कोनो देरा मुं रग दं ताउसु जरा त कोनो देरा मुं रग खनायाको होप आकेन थांतो तिरि साल थांसाक जरा जतनो काम करेंगा बुद दैमा नांग